हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनसे गोनांथार रादाब शेयार खालामनो नागिरदों बाहाय नोंथांमोना नुनो मोननाय जादों जे आसामाव कभिड-19 जिहेतु बारायबाय दा बे बारायनायनि सायाव नोजोर लाखिनो थाखाय मिनिस्टारफोरनि बेलायाव माखासे बिबान राननानै होनाय जादों एरिया वाइज एबा डिस्ट्रिक्ट वाइज हिसाबै दा बाहाय गासै 11 सा मिनिस्टारफोरनो बेफोर दायित्वखौ होनाय जादों अल आसाम हिसाबै दा बेयाव नोंथांनि डिस्ट्रिक्टआ बबे सासे मिनिस्टारनि सिङाव गोलैयो बेखौ नोंथांमोना मिथिनानै लानाया गोनां मानो होनबा बियो मालाबा नङा मालाबा मोनसे समाव नोंथांनो गोनांथि जानो हागौ दा बे हिसाबै नोंथांमोननो बेखौ आं खिन्थानो लानाय जादों नोंथांमोनहा बाहाय नुदों जे टाइम 8 निउस खौरां बिजोङाव होनाय नोंथांमोनहा बेखौ नुगोन बेनि हिसाबैनो नोंथांमोननो बेखौनो होनाय जादों बिथांनि फट' क्रेडिटआ बिथांमोननि थाखाय जागोन दा बाहाय नोंथांमोनहा नुगोन जे डक्टर हिमन्त बिश्व शर्मा एबा चिफ मिनिस्टार बिथांनो माजुलि जिल्लाखौ होनाय जादों एबा माजुलि जिल्लाखौ बिथाङा नायगोन कभिड-19 नि थाखाय होनदों बेनिफ्राय रन्जित कुमार दास बिथाङा बरपेटा बजालि आरो बङाइगाव जिल्लाखौ नायगोन बेनिफ्राय अतुल बरा बिथाङा नायगोन जरहाट आरो गलाघाट बेनिफ्राय दङ उर्खाव गोरा ब्रह्म बिथाङा क'क्राझार चिरां आरो बाक्साखौ नायगोन होनदों बेनि अनगायै दंबावो चन्द्रमहन पाटवारी बिथाङा नलबारि कामरुप आरो उदालगुरि जिल्लाखौ नायगोन बेनिफ्राय दङ परिमल शुक्लबाध्याय बिथाङा नायनो मोनगोन काछार हाइलाकान्दि आरो करिमगन्ज बेखौ बेनिफ्राय केशव महन्त बिथाङा नायगोन नगाव आरो हजाय बेनिफ्राय दङ श्री रन्जु भेगु बिथाङा दङ धेमाजि आरो लखिमपुरखौ बेनिफ्राय अशक सिंहाल बिथाङा सनितपुर आरो दरं आरो बिश्वनाथ बे मोनथाम जिल्लाखौ मोनदों बेनिफ्राय दङ श्री जगेन महन बिथाङा मोनगोन वेस्ट कार्बि आंलं इस्ट कार्बि आंलं आरो डिमा हासाव बेनिफ्राय दङ लास्ट हिसाबै सन्जन किसान बिथाङा दङ तिनसुकिया आरो डिब्रुगड़ बे गासै जिल्लाफोरखौ बिथांमोनहा राननानै लादों एबा राननानै होजादों दा बे हिसाबै बिथांमोनहा बेफोर बिबानखौ रुजुनलांगोन बेखायनो नोंथाङा जुदि कभिड-19 नि थाखाय माबा मोनसे प्रब्लेम जायोबा एबा माबा मोनसे मिनिस्टार लेभेलाव गोनां जायोबा बिथांमोनखौ हमनो हागोन दा बेखायनो गावबागाव जिल्लानि गावबागाव मिनिस्टारखौ मिथिनानै लानाया गोनां दा बेखौनो नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामदोंमोन एसेनोसै गुबुननोबो फोरमायनायनि थाखाय शेयार खालामबानो जाबाय गोजोन्थों।